बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 3 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो फिन बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि गोदान बोसोर, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि दोंथाम लिमारिक, बिश्वनाथनि सनिया बसुमतारिनि गोदान बोसोर रंजानाय आन्दोआव, बिश्वनाथनि निरन्जन बसुमतारिनि गोदान बोसोरनि रंजानाय, सोमदोन गयारिनि गोमोथाव, बाक्सानि रैदों बर'नि नों आरो क'क्राझारनि अमर बसुमतारिनि समायना खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।